नमो नमो जय शंकर भोलेनाथ शंकर जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकर नमो नमो जय शंकर भोलेनाथ। हेलो लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि उथुनाव बयखौबो बरनाय जाबाय लोगोफोर आंनि गोसोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय बयनिसिमबो दायो नै अखा बोथोर लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोर स्किप खालामनो आरोना ओरैबायदि मोजां मन्दिर आरोना बे थांनाय दिनजायो जोङो एसे गोजौआवनो हाजोआवनो ओमफ्राय दायो जों आइमोननिफ्राय ओंखारबाय आइमोनावसो दंफैखायो नालाय लोगोफोर ओमफ्राय आसा खालामो बयखौबो नायलांगोन होननानै आरो सापर्ट खालामगोन होननानै नै अखा हागासिनो दं जुब जुबनो ओमफ्राय आं मन्दिराव थांनो नागिरदों आइखौ लिंदां आइया खामानि दंमोननो दसेनो थांब्रबना फैसिगोन आरोना बे मन्दिराव थांनो लुबैनानै दिनै थांबानो मोनसिगोन आरो नैबेथ' बादुलिखा बाखायो बियो ओमफ्राय दुगैयो सोरबा माने अन्थाइनिफ्राय ओंखारनायनो लोगोफोर आंबो नुवाखै आरोना आइया दिनैहाय देखायहैसिगोन जोंखौ मा ओंखारखो नायनोसै ओमफ्राय माबा माबि दंनो लोगोफोर नायलांबाय थादो नोंसोरबो फैबानो जाबाय मा होनो बे हाजोखौ हा जारबलांस' जाय जों जारबलांस' थांगोन आरोना थाबायलांगोन जों खुलुमनानै फैनोसै आरोना लोगोफोर फैनाय मालाबा टाइम जाखोना फैनो ओमफ्राय दायो आलारबाद बावबोदों ओमफ्राय इसोरथ' गियासै अखा हानायखाय बाबायनो ओमफ्राय आं दुगैस्र'नानै मोजां मोनो आं मन्दिराना आरो फोथायोबो लोगोफोर किसुमान मानसिफ्रा फोथाया आरोना माने आंहा फोथायनाय दङ लोगोफोर बेनिखायनो आं मोजां मोनो मन्दिराव थांनो मन्दिर होनबाथाय आं होलांखायो फात्ताखौनो मोनस्लाबासो आंखौ ओमफ्राय जों थांग्रोन लानि ओमफ्राय मन्दिर मोनबाय आं देखायसिगोन ना लोगोफोर ओमफ्राय नायलांनो लोगोफोर माने नायबासो मिथिगोन ओमफ्राय नोंसोरबो फै गाहायाव आरोना जि साइस नुखादों नायलाय न'खौ ओरै ओमफ्राय आइया सासेया नायलाय लोमजाज्रुन थारदां मानसिखौ मा जादों नों दखाननिफ्राय फैबाय ने नैबेखौ लोमजाज्रुन नुदों नायो नैबेखौ Lewada Mulai sebentar gaलांसिनो ओइहाय गालांदो ओं फाइनालि गाइस दायो जों मोनफैबाय मन्दिराव ओमफ्राय मा दं बारा मिथिया आइया बारा गोबाव जाबायनो फैया जोंनि बेबो मोनसे दाख्लाबो बिथिं नुदोंना नुवाखै नै बिलाय इसाबो मोनसे दं अन्थाइनि ओंखारनाय आरोना बियो सारा अन्थाइ बारा गनेशसो दै ओरै सुन्दाय दं बेहाय बियो ओंखारबाय Ola Baba Ganesh आरो सुन्दाय दं बे बाबा गनेश आरोना सुन्दाय दं नोंफोर केमेरायाव नुवाखैबो जानो हानाय फै केमेरा लां दु सावलांजोबगोन आं ओरै लारिना जेबोथ' आं आलारबाथि मोनसिम लाबोदों बिनि उनाव सावजोबगोन मिथिया फै अन्थाइ थांनो नायो अन्थाइ ना केमेरामेन मोजां फैदो नै निजा फै दा दायो जोङो मोनफैनानै फ्रेस जानोसै भिडिअ लानो बोरै नायो हा फुल बिबार सुयो आरोना ओमफ्राय मोना खुलुङानो बेहाय
दंफां दं आरो दं आरोना लोगोफोर ओरैबायदि गोथार जायगा बियो बांद्राय गामियाल' मिथियो ओमफ्राय बेलेग जायगानि आं मिथिया खोमा दिनैहाय हायराम जाबाय माने बाबा प्रेगनेन्टना फुजारि बेहाय जाय फुजाबाय थायो सिमाङाव साफायदों आरोना लोगोफोर बेहाय धुप धुना सावनो फैबाय थादोंनो ओंखायनो बैहाय दा दुगैनांगौ दै आरो दै ज्राव ज्राव होननाय खोनादोंना गरमथार आयदै जेबो नेबाय जोङो आधा घन्टासो जाबाय खोमा नेनानै दुगैदोंमोन बियो दासो फैदों अखाबो हाबाय थादों नालाय आं फैला खोमा बियो फुजारिया मानो फैलाथाय र' आइ फैगासिनो सोंनो आइया लिंनो थांदोंमोन लोगोफोर आमथिसुवा नांबायनो आरोना ओमफ्राय जोंबो आमथिसुवा दिनावसो फैबाय नालाय फैलानो बियो दासो नायदोंमोन नामा बियो ओमफ्राय न'आव थांसिन बियो नेगोन दा खुलुमनानै थांनांगोन होनबा थाव सावनानै थांनि र' जय हो शंकरा आदिदेव शंकरा तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह मेरा कर्म तू ही जाने क्या बुरा है क्या भला तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला तेरे नाम की जोत ने सारा हर लिया तमस मेरा लोगोफोर आङो दा फुजा खांबाय आरोना ओमफ्राय बे मोनसे शिबलिंग दङ बिफोराव आं देखायनो थाखाय आं दासो थांना फैदोंमोन र' भगबान सीपियों की ओट में मोतिया हो जिस तरह मेरे मन में शंकरा तू बसा है उस तरह लोगोफोर नोंसोरबो फैनो हागोन आरोना मा गामि होनदोंमोनलाय बे मन्दिरखौ आइ मा होनोमोनलाय बेखौ बाराब्लांस' लोगोफोर मोजां दै लोगोफोर माने बे दैयाव दुगैनांगौनो आं दुगैनानै फैबाय आरोना आराम सान्थि मोनबाय आङो फैदो आइ फैदो आं बैहाय बाबाखौ खुलुमनानै थांसै आरोना बे शिबरात्रि नांबाय नालाय माने थाङाखिसै आरो बेहाय न' लुनानै थादों आरोना बेयो फिसासानो सेन्देल बावदों जारलासो फै आयै साहा लोंखांबाय जोङो फुदुंनो हायासैना दिंखिया खानानै लांफैनो हागौमोनथ'